सुरुपखौ जोंना बेवहाय बिराद ओंखाम जायोना दा जायो जोंना बेवहाय आयै आयै ओंखाम जानोबो लाजिबावो ओमफ्राय नै केमेरा खेबबा जोंना बिहावा जोंना बिराद जौ लोङोना बिहावा जोंना थाबायनो रोंलायलाय आरो नै जोंना बिहाव बियो लोगोफोर नायदो जोंना बिहावा मोजां दा हेन्डसामनो आरो हनै बिबोनाङा सासे आंना बिहावा देनजारलै लोगोफोर बिबोनाङाबो देनजार खारैनायाबो हाखाया बिबोनांजोंथ' मडेलिंआव नै हनै केमेरासो माबा खोमसि नुबाय आरोना मानसियालाय गुफुर माबाजोंसो गोसोम नुदों लाइटजोंसो जोंना बिहाव बियो लोगोफोर नुबायना बिहावा बेसेबां गोदै मिनिदों जोंना बिहावा ओरैबायदि गोदै मिनिखायोना हाथाय रिजि रिजि नुलायनाय थांखुबो नाबावदोंसो नै ओरैबायदि लोगोफोर नै हादोनो बिहावा जोंना ना मा होनो लोगोफोर नायदो बिराद ओंखाम जायो जोंना बेवाया मा जायो आरो बाथोनबो थागोन दाउ बेदर थागोन ओरै ना नै नायाबो फोरलाब फोथाब सु जाजोब्बाय नै दैयाबो टिफिनसे लाखायो ओरैबायदि आरोखि ना आरो नै जोंना बिबोनाङा जानोसैलाय आरो नायनोसै दे गामलायावसो नै सासे गामलायाव बिबोनाङा मै जाहैयो नायनो दे फायखानायाव जाहैयो ना मै जाहैयो आंखौ नुबा लोगोफोर फायखानायावसो जाहैयो आरोना बिबोनाङा जोङो ओरैबायदि नै दाउ बेदरा आंना नै दाउ बेदरा लोगोफोर लाजिनानैनो लांफैरोङाखिसै आरोखि नायलाय नै बेसेबां रद' दङ होमबाबो लाजिना लांफैनो रोङा आरो इयो ओरैबायदि लोगोफोर उनावसो जाबावगौमोन आं होनग्रासो आरो बिबोनाङा आङो उनावसो जाबावगौमोन आं होनो आरोखि बिनोबो रोङा मोननोबो रोङा लाजियो आरोखि नाया लाबाय बाब नुस्लाबलायै लांबायना ओरैबायदि लोगोफोर नुस्लाबलायै लांबावबायनो मालाबानो नुबाय ओंखामा बेसेबां लाखो गामब्लासेखा सासेया नै बेवाया गुंग्रा सुरुपखौ जागासिनो गगा मोनदोंनो बेस्रा खेखे खुखे होननाय जागासिनो आरो होमबाबो बावा जानायखौ नाया बेवा जानायखौ बावो सोरबा बेनोथ' जानाय गैयाबानो मानसिया थांनानै थानो हाया बेनोथ' मोनसे ओरैबायदि जायो लोगोफोर आंनि बिबोनाङाबो जेबो बुंनाङा आरो थाखुमासो जाखायो जानायाथ' बिदिनो गसङा आधा घन्टा जागोन आरो नै बेवहाय ने हादे मिनिगासिनो आरो नायनि सु मावजोब्बाय आयै नै सुवा नै लोगोफोर नै सुखि जायो नामा बेलाय नुवाखै नामा मालाय जाजोबनायसो सोंदों सुखौ गारालासिनो आरो बेखौनो फुङाव बाथोन देबावनांगौ बानलु मा होनानै जोंना बेवाया बिदि जायो आरो लोगोफोर नोंसोर माबायदि जायो मिथिया सुखौ गारा आरोना देनानै जाफिनो फुङाव बाथोन नै बे मा बाथोन बेवाय बे बानलु बाथोन थोआ आरोखि ना ओंख्रियाव होनाय बानलुफोरा ओरैबायदि जाखायो बेवाया बानलुआखौला ओरैबायदि आरो खिला मालुलायनाय आरोखि खिया फ्रेस थांनायनिसै आरो ओरैबायदि मुगैयो आरोखि बेवाय बिबोनाङा जोङो बेवायाथ' मुगैया खिला मालुलायनायसो होनलायबावो नै ओंखाम जाफुनायावनो बेवाया बिदिखौ मुगैयाबो आरो ने बेवाय
टिफिनावसो लाखायो दैयाबो नै सासे गामब्लारुआ लायनांला रा गेला सावला बेवला खेबसेनो जाबाय औ खनसेनो जाबाय नै ओमफ्राय बिबोनाङा लोगोफोर ओरैबायदि जाखायो गथ'मानसि जाबाय दा नै आंखौ नुनानै हादे हादेनो लाइटजोंसो गोसोम नुदों लोगोफोर आंनि बिबोनाङा ओरैबायदि गुफुर लाइटजोंसो गोसोम नुदों आरोखि हाय थांदो इयाव मोनामफुंजोब्बाय मोनामदों मोननाया बारा जायो बबेनिबा मा ए दे आफा बोरायफोर हा जादो माखौथ' नायहाबाय थाखो हाबाब इलाय जिराय खामफ्लायाव आंनोबो ओंखाम नांबावगौ आइयो नै लोगोफोर नै ओंखाम नांबावगौ नो सासे हाबाब नाया फिस फिसा दंबावो आरोखि नै बाथोनाबो दंबावो आगाररा नोङो लासिंसिं हगारनाय माथो जाखो आगार लासिंसिं नोंहासो फेमास जागोन दा नों बुंबा जायो नै बेवहाय बिबोनाङा नै लाजिना ओंखाम जायाखिसै सुइथि आयै एफा गोथाव ओंख्रिमोन लाजिना जायाखिसैरा लोगोफोर सेस एफा गोथाव ओंख्रिखौनो जाम्बिना लाजिनानै जायाखिसै गोदोबो जोंनावहाय अनला ओंख्रिखौ जाबावगौमोन फैदों न'आव फैनानैसो लोगोफोर अनला ओंख्रिजों ओंखाम जाहैबाय दाउ बेदरजों अनलाजों उनावसो न'आव फैनानै ओंखामबो बिनो रोङाखिसै मुबो बिनो रोङाखिसै ओजों ओंख्रियाबो आग्लायनानै थाबाय लाजिनानै जानो रोङाखिसै न'आव फैनानैसो जाबावगौमोन आं फैबाय जाहैदों लोगोफोर ओरैबायदि आरोखि ना दा नुदोंना नोंथांमोना नुदों माबायदि थाखुमा जायो नै ओरै खनानो दहाय बैयाव जादोंमोन दाना ओरै गसंनानै जाफैलायबाय आरो मा एफा लाजियो आरो ओंखाम जानायखौ नै आरो ओंखाम संबावदोंसो नै थोबावाखै आरोखि बेवायाबो नै दासो हानानै जाबाय आरोखि केमेराखौ ओरै लांनायखाय साइडनाव नुबायना नोंसोर लोगोफोर नै जाबाबो फुंनो रोङालै बेवायाबो आंना हाब गिजि गब्ल' नङा न' नङा लोगोफोर नायलाय बेसे मोजां बिदि न'आनो गैजाया सोरबा आरो बुंदों ने लोगोफोर कामेन्ट खालाम आरोना कामेन्ट खालाम लोगोफोर बेनो आरो नै सासे ओरै ओंख्रि मायै खावगासिनो दं लोगोफोर नायलाय मा साइस ओंखाम जादों लोगोफोर एखे मालायफ्रा ब्लग बानायलायो ओंखाम जानायखौ मोगा मोगिनो ओमफ्राय बिसिना मा होनो लाजियोसो आरोखि बिदिजोंखि थाखा मोनजायो लोगोफोर ना नाङाखायसो हनै फुटा मावख्रुबबायना जायो मा इनसट नांलायगौ नोंसोर ओंखामखौनो जानायखौनो लाजियो माथो इउटुबार जानाय इउटुब चेनेल खुलि होलायबोदों लोगोफोर बा गैया आरो नै लाजियोसो मानसिफ्रानो बिदि जायो बिदिलाय मा इउटुबनि थाखाय जानो नोंसोरलाय हा मा इनसट नांलायगौ इनसटनावल' इदि खालामो मेरला दङ दा आंनिफ्राय सोना ला नै लोगोफोर नाय बेवाया बिराद जायोलै जोंना बेवाया ओमफ्राय नोंना सिदा जानानै जानो हाला बिदि खिबु देखायनो जानोसै बिब'खौ सिदा जानानै जानो हाया नों खिफिनाया हाबनांगौ आरो बेवायनि माबाया ओंखामाव नुबाय दा लोगोफोर ओरैला ओरै आरोखि बिदि जायो ओंखाम जानाया नायलाय ओरैबा ओरै खिबु देखायो ओरैबा ओरै खिबु देखायो बिदि जायो भिडिअ खालामनायखाय भिडिअ खालामनायखाय जानो सुखुवासै होनबावबायलै दालाय नोगोदखा बेवायनि आखला ओंखाम हाबबावाखिसै जाहैदों भिडिअ खालामनायखाय नै ओंखामा ओरैनो गालांबाय लोगोफोर नायाबो सुगोजासै दाखोन जानायो आं भिडिअ खालामाला जाबाय मोननि बे रेस्ट लाफैब्रबलायखाबाय आरोना नै दंखलाव बेवाया जोङो नुबाय आं थानाय ओंखाम हाबाखिसै रासिनो उदैया बुङाखिसै दा बेवाय केमेरा खेबनायखाय खहाबाखिसै दां बेवाय दा
थांदो आं नोंसोरखौ खेबनानैसो कन्टेन्ट मोनबाय आंना कन्टेन्ट मोननायानो मोननाय जा बिसिबा हागौ जा बे माइ हानायफोरखौ भिडिअ खालामनो हायाबो औ खालामगोन बेखौबो नोंसोरनो जानायखौ जाग्रोना दे दांखाबाय नै आयै माजों जाबावनाय दे ओंख्रि गैले मोन गैले आयौ थास ओंखाम जानो हायो नों होमबाबो फुं रोङा सयथिबो नायलाय लोगोफोर मानसिया नायलाय होमबाबो फुं रोङा सयथिबो आयै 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 जोंनावबाथ' बेसेबां जागौमोन इयो नङा सामफ्रामबो ना बेदर मोनजायो जोंनाव फुंदबलायसिगौ बेवहाय बिदि ओंखाम जानांगौला नोंनानावबाबो जासै जानायालाय होमबाबो नोंनिफ्राय खमसिनलै बेना जानाया फुंलुखागोनब्रा सामफ्रामबो अमा दाउ ना औ न'आव सिथाराबो मावखायो रा लाबोनाया औ थाहैदो न'आव हाखासिगोन बावला बर'दिननि सिगां फोजोबनो नागिरदों गैया ओमफ्राय मिस्ट्रिफ्रानो गोदाव सोराव दिनै बमलायनो मिस्ट्रिफोरखौ होनदोंलै आयै अनाबो हामगौ सेन्देल इदि हामा आंथ' ओंखाम संग्रायाव गायाखैना बेलाय अदाबाव मानखोदोंना सेन्देलानो हामालै सावहोयो ओइ मय सावारो जाम्बि जाम्बि बुङो नङाबा माथो आरो लाफा भाजा ना लोगोफोर दालाय भाजा नङा लाफा भाजाखाना लाइ भाजासो दा ए लाइसोयो थै मय लाफासो लाइ आरो लाइया माबायदि लाफाया माबायदि मिथिया आरो ना बे लाइ जायो आरोखि आंहा मिथियाखाय लिमिनलायनाय लाइ नङा मा औ लाइ मा इयो नैबेखा माथो लाफा बायदिसो मोनदों आंलाय लाफासोखा महे आरो जानाय हगार जाबाय नों खेबसे लाफा नालाय अबाव आरो लाफासोखा इयो लिमिनलायखादों आयै लासिंसिं बिदि खेबबाय थागोन नामालै आयै माथो जाखो हगारनांगौ लाजारा जागोन मालायफ्रा ब्लग खालामो ओंखाम जानाय मानाय नोङो लाजियो बेनिबा लासिं जागौ दा खालाम फेमास जानो लुबैदोंलायनो दरखार गैया आं फेमासबो जानो गोसो गैया आं फेमास जानो गोसोला मबाइल गिदिर लानाय समाव मेरला खालामबावगौमोन आं अबेनिबा गोथावल' जाबायलै बेवहाय जाबावनो दहरनां आंहा ओंखामा आग्लायलायनानै सैमानो सोरनोबो बुङाखै निस्थारा नुला बेवहायनो ओंखाम दौलायदों गोसथोलायखासै बिसोर होनजागोन दा बे जाम्बि जाम्बि बुङो बे इउटुब भिडिअ बानायनाय बिदि जायो आरोखि खर' गाज्रि फाज्रि मेगन साखायो ओरैनो निस्थारखौलाय मा नाजादोंसै नोंलाय गोसथोमारबाय इयोलाय बेखौ गोसथोनायखायनो गावखौ गारनानै खारदों बिदि होनगोन हामालै नों जाग्राल' दाना बेवहाय भिडिअ खालामो आं दङ बेदरबो गैला नाबो गैले होखाबाय नोंला बाथोनफोरजोंनो नोगोद जायो नामा नोंलाय गनायबायना बेवहाय नोंखौ जाबाय फारा मावनानै अखानायबानो मावनानै जायाबालाय नंगौ नोंनाया आंनिया मालाय होनबाबो थाइजौ ओंखाम नोंसिनि जेबो मावा ओंखायनो ओंखामखौ उखैनो रोङा हे मावनायनि नङा मावनाबो एफा आं एफा जानो हायालै नोंनानावा जायो जोंनिया उखैनायनिसो खोथा बेबो मोनसे ओंखाम खेला एसे थैबाय माइ हानाय खोनागोन ओंखाम खुसिदों नामा है माइ हालाबो जाखायो नों दा नैबेखा मेंला बांसिन जानो हायो आं हायालाबो जाखायो दायो बेवाया जायो नैबेखा
बिनानाव आरो साफा सुजोब्बाय नै बाला जायो मावथिया नोङो ने बिबोनां सना आयु गय जानाय दिनाव नै थांद' हाब बेनो आयु भिडिअ खेबजानो बानायहा जोबजासिम ओंखाम जाखांजासिम खेबखागोन आं बेवहाय ओंखाम लाबोनांगौ लाबाव जाबाव आं दंखायसो जानांगौलायो दा मा आं दंखायसो जाबावनांगौलै लाना माखौथो लाजिनांगौ जानायफ्रावलाय लाजिबा खाजि गोमायो होननायखौ मिन्थिया आरो बुजिया रायखसोना मा बे हिन्जावालाय सोरनाव बे लायखोदा जाम्बि जाम्बि आयै गोथावल' जाबायसो होनबावो नोंनि जानायखौ गोदैरा बेसराबो आं लाफा बायदिसो मोनदों बेसर ओमफ्राय लाइ बेसर मुथासे लाइ मुथानै लाफा बायदि मोनदों आं लिमिननायसो ना खारै होदों खारै होआखै ना बै नोंनाव टाइगारनि माबानि बिहामजोनि बिमा टाइगार होनबावदोलाय औ टाइगार जों मोसायो जोंनि आबानि संदों फुङाव ओंखाम हाबमालाय आंनालाय मारै टेबोल जानो हाया फुङाव ओंखामखौ नायखाया आं खामानि मावलाबायनांगौरा मावलाबोलै फुङाव जानो हाया फुङाव ओंखाम उखैखा आंनाव मानोथाय गोलोम बोथोरावल' जायोमोन आरो जौखौसो उखैयो होनदो थ' लोगोफोर थेंक इउ स' माच लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामनो दाबाव लोगोफोर लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअ लोगोफोर बाय बाय सि इउ अन द नेक्स्ट भिडिअ लोगोफोर बाय बाय